खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जुमुगुरि हादाव सा 6 सिखाव हमजादों। बरपेटा जिल्लायाव अमा बेदर जानाय आरो फाननायखौ बन्द खालामदों। मुलुगा पाकिस्ताननि थगायनायखौ मिन्थिगोन। गासै दोलोनि थान्दै हानजाया पाकिस्ताननि गुबै आखुखौ दिन्थिफुंनो मुलुग दावबायगोन। सानजारि नोगोरनि सिङाव थानाय बोरिमुरि गामिया मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव गाहामै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावदों। जनाय कांकन नोगोर गामिनि प्रियंका बसुमतारिया तेजपुर मिरु मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD मोननो हाबाय। आसाम अरुणाचल सिमायाव सासे गथ'आ दैमायाव गबनानै जिउ गोमादों। हाग्रानि मैदेरजों सासे सुबुङा गाथारजादों। फ्लाइअभार लुनाय जायगायाव मोब्लिब बोगथाबजानानै सासे खामानि मावग्रानि गोब्राब जखम। डिब्रुगड़आव लख्राजों गाग्लोबजानानै सानै सुबुङा गोब्राब जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। पुलिसआ जामुगुरि हादाव सा 6 सिखावफोरखौ खादों। हमजानाय सिखावफोरा ओनसोलाव जियापरली दैमानि सायाव थानाय साकिकाट दालांनिफ्राय मोब्लिबनि तारफोर खावनो नाजानायाव हमजायो। हमजानाय सिखावफोरा फारियै आब्दुल हुसेम, फैजुल हक, नुरुल हक, आब्बु बक्कर सिद्दिक, जाकिर हुसेन आरो जाहरुद्दिन। बेखौ मिन्थिनो मोननाय जादोंदि हमजानाय गासैबो सिखावनि न'आ पन्चमाइल ओनसोलनि बिहिया गामियाव। ओरैहाय बे जाथायनि उनाव एबा हमजानाय सिखावफोरखौ पुलिसआ तेजपुर जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आफां आसामनि मोनसे जिल्लायाव अमा बेदर जानाय आरो फाननायाव होबथानाय जादों। बे जिल्लायानो जादों बरपेटा जिल्ला। बरपेटा जिल्ला खुंथाया जिल्लानि बेन्दोङाव अमा बेदर जानाय, फाननाय आरो ट्रेन्सपर्ट खालामनायखौ बन्द खालामदों। जिल्लायाव आफ्रिकान स्वाइन पेपारनि गाग्लोबनायखौ नोजोर होनानै बे राहाखौ खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बरपेटा जिल्लानि गहिया गामियाव आफ्रिकान स्वाइन पेपार गाग्लोबनायखौ हमनो हादों। बेखौ नोजोर होनानै जिल्ला खुंथाया अमा बेदर जानाय, अमा फिसा आरो बेदर फाननायखौ होबथानाय जादों। बरपेटा जिल्लानि मेजिस्ट्रेटआ आसाम एपिडेमिक डिजिज एक्ट 2023 एबा आसाम महामारी बेराम आयेन 2023 नि सिङाव बे बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि आफ्रिकान स्वाइन पेपार गाग्लोबनायाव ओनसोलनि 1 किल'मिटार जानथायाव गुबुन सुबुं हाबफैनायखौबो होबथादों। बे बिथोनखौ नेवसिग्रा आरो सिफायग्रानि हेंथायै IPC नि 188 धारानि सिङाव राहा लागोन होननानैबो हुमखि होनाय जादों। बेनि अनगायैबो हादरारि राजा लामानि अनगायै बरपेटा जिल्लानि सिङाव आरो बाहेरायाव अमा ट्रेन्सपर्ट खालामनायखौबो होबथानाय जादों। भारतआ पाकिस्ताननि नंखाय बाथ्राफोरखौ मुलुगनि सिगाङाव दिन्थिगोन। उदखारिफोरखौ मदद होग्रा पाकिस्ताननि गुबै आखुखौ गासै बुहुमाव दिन्थिनो थाखाय भारत सोरखारा जर'खा राहा लादों। मिन्थिनो हानाय बायदिबा पाकिस्ताननि नंखाय बाथ्राफोरखौ दिन्थिनो थाखाय भारतआ मुलुगनि गुबुन गुबुन हादराव गोबां हानजानि MPफोरनि थान्दै हानजा दैथायहरगोन। बे थान्दै हानजाया इउरप आरो मिडिल इस्टजों लोगोसेनो गुबुन गुबुन हादरफोराव दावबायगोन आरो अपारेशन सिन्दुराव भारतनि जाफुंसारनायखौ दिन्थिगोन आरो उदखारिफोरनि मददगिरि महरै पाकिस्ताननि नंगुबै आखुखौ दिन्थिगोन। बेनि थाखाय भारत सोरखारा सा 40 सोद्रोमाफोरखौ लाना मोनसे बांदोलोआरि थान्दै हानजा दादों। बे सा 40 सोद्रोमानि हानजाखौ मोन 7 हानजायाव बोखावनाय जादों। मोनफ्रोमबो हानजायाव सा 7-8 संसदनि सोद्रोमाफोर दं। मोनफ्रोमबो हानजाया 10 साननि बे दावबायनाय हाबाफारियाव दर 4-5 हादराव दावबायनो थियारि खालामनाय जादों। भारतनि थान्दैफोरा UNSCनि सोद्रोमा हादरफोरावबो दावबायगोन। रिपर्ट बायदिबा बे मोन 7 हानजाखौ कंग्रेसनि MP शशि थरूर, BJPनि MP रविशंकर प्रसाद, JDUनि संजय कुमार शाह, BJPनि MP बैजयंत पांडा, DMKनि MP कानिमोझी करुणानिधि, NCPनि सुप्रिया सुले आरो शिवसेनानि MP श्रीकांत एकनाथ शिंदेआ दैदेनगोन। सा 40 सोद्रोमानि हानजायाव कंग्रेसनि मनीष तिवारी, सलमान खुर्शीद, अमर सिंह, BJPनि अनुराग ठाकुर, अपराजिता सारंगी, TMCनि सुदीप बंदोपाध्याय, BJDनि
सुस्मित पात्रा, CPI-Mनि जन बिट्रास आरो AIMI-Mनि MP असादुद्दिन ओवैसीनि मुंफोरखौबो सोनाय जादों। बेजों लोगोसे गासैबो 22 मेनि सिगां थियारि जानो थाखाय खावलायहरदों। कंग्रेसनि MP शशि थरूरआ आमेरिकायाव थांनाय थान्दै हानजाखौ दैदेननो हागौ। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय बोरिमुरि गामिया गोथार शुक्रबार सान एबा जेठ दाननि 1 खालाराव हामबाय गार्जा फोरबो फालिनायजों लोगोसेनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव मोजां नाम्बार लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। सेथि हाबाफारि बायदियै बाथौ धोरोमनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। फिरफिलाखौ बिरहोयो बोरिमुरि गामिनि आफादगिरि मुस्रि बिनाय बसुमतारिया। बेजों लोगोसे बोरिमुरि गामिया देग्लायनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसेनो मान बावनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुङो। मेट्रिक आनजादाव 65.83 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा मुस्रि सोरांसा रामसियारिखौ रायजो आफादनि बोसोनगिरि मुस्रि सन्जय गयारिनि आखाइजों बरायनानै मान बावनाय जायो। लोगोसेनो हायार सेकेन्डारि आनजादाव 69.2 जौखोन्दो मोननानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय सोरजिसा गयारिखौ बोरिमुरि लाइमोन आफादनि बोसोनगिरि अनसुमा दैमारिनि आखाइजों बरायनाय जायो आरो मान बावनाय जायो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय हालाम खांखान नोगोर गामिनि मुस्रि खगेन्द्र बसुमतारी आरो पार्थि बसुमतारीनि आंगो फिसाजो प्रियंका बसुमतारीया तेजपुर मिरु मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। प्रफेसार नीलरतन रायनि दैदेननायाव इडुकेशन अफ बड' वमेन इन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन अफ आसाम आयदायाव नायबिजिरसंनायनि थाखाय PhD एबा डक्टरेट डिग्रीखौ मोननो हादों प्रियंका बसुमतारीया। सासे उन्दै बैसोनि गथ'साया दैमायाव गबनानै जिउ गोमादों। आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमायाव थानाय सनितपुर जिल्लायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम अरुणाचल सीमा साखाथिनि दैमायाव गबनानै 2 बोसोरनिबो दुइसिन बैसोनि सासे गथ'साया जिउ गोमायो। रायजोआरि सीमानिफ्राय 12 माइल गोजाननि फालुफुङाव जादों बे जाथाया। गथ'साया गुबुन गथ'सा लोगोफोरजों गेलेबाय थानाय समाव दैमायाव गलांनानै गबोयो। बे जाथायाव गथ'साया जिउ नागारो। बबेखानि दैयाव गबनानै जिउ गोमानाय गथ'साखौ समिता खाख्लारि होनानै सिनायथिनो हादों। बे दुखुनांथाव जाथाया दिनै फुङाव जादों। गथ'नि खुरमा बाहागिफोरा बुंनाय बायदिब्ला दिनै फुङाव गेलेबाय थानाय समाव गथ'आ दैमानि खाथियाव थांदोंमोन आरो दैयाव गोग्लैदोंमोन। गथ'आ लोगोफोरजों गेलेबाय थानाय समावनो गथ'आ माब्ला दैयाव गोग्लैदोंमोन बेखौ गुमुरखौनो मोनाखैमोन। माखासे सम उनाव नागिरनायावसो गोमानाय गथ'नि गोथै सहखौ मोननो हानाय जादोंमोन होननानै गथ'सानि न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। आसाम रायजोआव मानसि आरो जुनारनि गेजेराव दाङाबाजिया बारानिफ्राय बारा जानायनि गेजेरावनो कामरुप जिल्लानि पलासबारि बेन्दोङाव थानाय रंमाटियाव दुखुनांथाव जाथाय। मिन्थिनो हानाय बायदिबा हाग्रानि मासे मैदेरा सासे 60 बोसोर बैसोनि अशक दास मुंनि सासे सुबुंखौ बुथारदों। रिपर्ट बायदिबा थैनाय सुबुङा रंमाटि मेदिपारा नम्बर 3 नि थागिबिमोन आरो बोरमानो गांसो बुथुमनो खाथिनि हाग्रायाव थांनायावनो बियो हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि सौग्रावहैदोंमोन, जायनि जाहोनाव मैदेरजों गाग्लोबजानायाव जाथायसालियावनो जिउ गोमानांगौ जादोंमोन। गोबाव समनिफ्रायनो रंमाटि आरो खाथि-खाला ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा हाग्रानि मैदेरजों सम-सम गाग्लोबजाफैनायनि जाहोनाव गोबां जुजिनांनायजों लोगोसेनो गावसोरनि जिउ खुंनायाव जेंना सोमजिबोदों। बे दुखुनांथाव जाथायखौ खिन्थाहरनायनि 3 घन्टा उनावसो हाग्रा बिफाना जाथायसालियाव नुजाथि हैदोंमोन होननानै थागिबि सुबुंफोरा अजद दिखांदों। बेनि अनगायैबो थागिबिफोरा होबथानायनि राहा आरो सांग्रांथिनि पेट्रलिंनि थाखाय खावलायनायखौ बिफाना नेवसिगारदों होननानै दाबि दिखांनायजों लोगोसेनो हाग्रा बिफान आरो रायजो सोरखारनिफ्राय थैनाय जाथायखौ लाना थाबैनो गोख्रों राहा लानो खावलायनायखौ नुनो मोन्दों। फ्लाइअभार लुगासिनो थानाय जायगायाव बुधबारखालि मोनसे दुखुनांथाव जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला साइबुल हक मुंनि सासे खामानि मावग्राया हरखाबै मोब्लिब थारजों बोगथाबजानानै गोब्राब जोखोम जादों।
गुबैयै बे जाथाया गुवाहाटी सानमारिनि साखाथियाव थानाय गोसामि ओनसोलाव जादों। बे जाथायाव जोखोम जानाय सोद्रोमाफोरखौ फाहामथाय होनो गोब्राब हालोदाव गोख्रैयैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। डिब्रुगड़ सोहोरनि बायजो ओनसोलाव थानाय चन्द्रनगरनि बेन्दोंआव थानाय खुनहिया बारियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मिन्थिनो हानाय बायदिबा शुक्रबार मोनाबिलि समाव मोसौखौ गलियाव खानाय समाव लख्राजों गाग्लोबजानानै जायगानिनो सानै थागिबिफोरा गोब्राब जोखोम जादों। गाग्लोबजानाय सुबुंनि सिनायथिखौ गबिन्द राजबंशी आरो टिकेन्द्र नाथ होननानै मिथिहोदों। लख्राया बिसोरनि आखायाव जोखोम खालामदोंमोनब्लाबो बिसोरो खुनुरुखुमै जाथायसालिनिफ्राय खारग'नो हादोंमोन। बे जाथायनि उनाव डिब्रुगड़ हाग्रा बिफाना थाबैनो खौरां मोननायनि उनाव मोनसे हानजाखौ जायगायाव दैथायहरदोंमोन। लोगोसेनो मावख'आरिफोरा थागिबि सुबुंफोरनि सिगाङाव लख्राखौ हमनो थाखाय नाजागासिनो दङ होननानैबो रिपर्टआव बुंदों। मख'नो गोनांदि लख्रानि गाग्लोबनाया डिब्रुगड़आव गोदान बाथ्रा नङा। गोबाव समनिफ्रायनो हाग्रा सेरनि गामिफोरनि नखरनि जुनारफोरखौ लख्राया मैहुर खालामगासिनो दंब्लाबो बावैसो जानानै थांनाय सानै सुबुंखौ गाग्लोबनायनि उनाव थागिबि सुबुंफोरा रैखाथिखौ लानानै जिंगा सिखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।